मेम'रेन्डाम होबोदों बर'फोरनो आलादा भाबैनो रायजो जानो थाखाय जायगा होनांगौ होननानै दा 67 समनिफ्राय मेम'रेन्डाम होदों बेवहाय गोबां दल संगठना होबोदों भारतनि प्रधानमन्त्री प्रेसिडेन्ट होम मिनिस्टार बे मेम'रेन्डाम होबोनानै 1967 मायथाइनिफ्राय दिनैसिमाव जुदि हिसाब खालामोबा 47 बोसोर बेनि गेजेराव 15 बोसोरानो मेम'रेन्डाम होयै भारत सरकारखौ फोरमायबोदों कारण 1967 मायथाइयाव 1972 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा शिलंआव गिबि खेबनि थाखाय बर'फोरनो इउनियन टेरिटरि होनांगौ होननानै भारतनि प्रधानमन्त्री रुंसारि इन्दिरा गान्धीनो मेम'रेन्डाम होबोदों बिनिफ्राय हिसाब खालामनानै जुदि जों नायो ओंखायनो बुंदों जोंनि बड'लेण्ड दाबिखौ दाबि खालामनायनि जि सम बियो दिनै 47 बोसोरनि बारबाय आरो बर'फ्रा थांबोदों बर'फ्रा सुथि मोनबोदों बड'लेण्ड दाबिखौ लानानै बे बड'लेण्ड स्ल'गानखौ लानानै बर'फ्रा दिनै बिश्व दरबाराव दिनै जों सिनायथि मोनदों बड'लेण्ड दाबिखौ लानानै दिनैनि बिटिसि जाबोदों बड'लेण्ड दाबिखौनो गिनानै दिनै भारत सरकारा बर'फोरखौ अननो गोनां जादों ओंखायनो बे बड'लेण्ड शब्दखौ लानानै बर'नि जि आबेगिक बर' माहारिनि जि लुबैनाय जे बड'लेण्ड बे बड'लेण्डनि बाथ्राखौ लानानै सोरबाया जुदि गेलेनो सानो बेयो खिन्थु बर' समाजाव खुनुदिन जायगा मोनबोआखै बे बड'लेण्ड शब्दखौ लानानै सोरबाया बर'नि जि आबेगे बेखौ लानानै गेलेनो सानदोंबा बेबायदि व्यक्ति दल संगठना बर' समाजाव जायगा मोनबोआखै गोमाबोदोंसो मोनसे समाव गोसोखां जोंनि गेजेराव पिटिसि दंमोन बै समावहाय उदियासल बिदों बर' रायजो बियै बिनानै मोनसे समाव उदियासल रायजोखौ जोंनो नांला होननानै बुंनाय लोगो लोगो सारा बर' मानसिफ्रा उदियासलखौ जालदाब मानो पिटिसिखौ जालदाब गाराखै होनबा पिटिसिया दिनै जोंनि बर' समाजाव गोमालांजोब्बाय बेबायदिनो जाय दल आरो व्यक्तिया बड'लेण्डनि हेंथायै बाथ्रा बुंबोदों गसंथाबोदों समजों लोगोसे बेबायदि दल संगठना गोमाबोदों आरो आं सानो जोंनि बड'लेण्ड दाबिया जेब्लासिम थागोन बर' समाजाव माखासे मानसि थाबोबाय थादों सुथुरजों लोगो जानानै गावनि हारिनि फारसे खहा खालामनो नाजानाय मानसिया थाबोबाय थादों आरो बेबायदि थासारिया थाबाय थागोन बेबायदि थासारिया थाबाय थागोन गोदोबो भारत उदांस्रिनि दावहायाव ब्रिटिशफोरनिफ्राय मुक्ति मोननो थाखाय भारतीय मानसिफ्रा जेला आन्दलन खालामो ब्रिटिशफोरजों लोगो जानानै भारतीय मानसिफोरखौ नस्थ' खालामग्रा माखासे मानसि दंमोन जोंनि बर'नि आन्दलनावबो बर' आन्दलनखौ ध्वंस खालामनो थाखाय आसाम सरकारा माखासे एजेन्ट फाथायनानै बर'नि बे आन्दलनखौ ध्वंस खालामनो नाजादोंमोन बर' आन्दलनखौ ध्वंस खालामनो थाखाय दिनै आसाम सरकारा बिदि नाजानाय नङा जों बेखौ भुल बुजिनो नाङा दिनैबो बे बड'लेण्डखौ ध्वंस खालामनो थाखाय बड'लेण्ड आन्दलनखौ ध्वंस खालामनो थाखाय बाहेरा शक्तिया हारसिङै जोंजों जुजिनो हाया ओंखायनो बर'नि गेजेराव बर'खौनो सोरखौबा सुजिनानै मदद होनानै बर'नि आन्दलनखौ ध्वंस खालामनो थाखाय नाजानाया आसाम सरकार भारत सरकारनाव थागोन आरो दिनै बर'फोरनि गेजेराव बड'लेण्डखौ लानानै बर'फोरनि गेजेराव सोरबाया जुदि बड'लेण्ड हेंथा मावदोंब्ला आं सानो बिथाङा गावनि मेलेमजों सानाखै बेखौ बे भारत सरकार आसाम सरकारनि एजेन्टनि गेजेरजों बिथांखौ बुंहोदों ओंखायनो भारत आसामा जिहेतु बुखावजानायखौ लुबैया भारत सरकारा बड'लेण्डखौ होनायनि माखासे बाथ्रा गैया ओंखायनो बे आन्दलनखौ होबथानो थाखाय जिहेतु भारत सरकाराव जुक्ति गैया आसाम सरकाराव जुक्ति गैया
ओंखायनो बिथांमोना मा खालामदों बर'नि गेजेरावनो बड'लेण्डखौ होबथाग्रा मानसिफोर सृष्टि खालामनांगोन आरो बेबायदि हयथ' थासारिया दिनै फैदों खोमा होननानै आं सानो ओंखायनो जों गोथौवै जों दिनै साननांगोन दा बाथ्राया जाबाय जायखि होबथाग्रा थाया मानो बड'लेण्डनि आन्दलना खुनुदिन थाबथाबोआखै बड'लेण्डनि आन्दलना फैबाय थादों थांबाय थागोन ओंखायनो आंनो खावलायनाया बिसोर सोरबाया होबथानाय बड'लेण्डनि बिरोधि बुंनाया जोंहा खर' सानांगौ जेबो गैया आरो खर' सानोबो नाङा जोंहा जोंनि थांखिया सिदा थांखियाव सौहैनांगौनि थाखाय जोङो लामाखौ थिग खालामनांगौ आरो जों बेबायदिनो थांखियाव सौहैनांगौनि थाखाय जों खामानि मावनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौसो खालामदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौसो खालामदों नाथाय जोङो ओंखायनो सम सम खावलायबोयो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायबोदों गावनिनो मानसि हिसाबै सोरबाया जुदि बड'लेण्ड आन्दलनखौ होबथानो नागिरदोंब्ला होबथानायखौ बन्द खालाम आन्दलनखौ मदद होनो हायाबा सिरिथा होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबोदों बिनि गेजेराव सोरबाया जुदि एखेबारे जुजिथाबोबा बेथ' आरो बारहुंखाजों जुजिनायसो जागोन बारहुंखाया जुदि बारोबा बेयाव गसंथानो सोरबा हायोना बड'लेण्ड आन्दलनाबो मोनसे बारहुंखा बायदिसो बेवहाय सोरबा जुदि बादा होयोबा बारहुंखाजों बियो लेमलाङो जों बेखौ लानानै जों खर' सानो नाङा आरो जोङो सिन्थाबो खालामनांगौ गैया दा दिनैहाय आङो मोननैल' बाथ्रा बुंनो लुबैदों जे दिनै जे बिटिसि सरकारा एबसुखौ बखिबाय थादों बड'लेण्डनि बागै बुंबाय थादों बियो एसे उल्टासो बिथांमोना एसे उल्टा मारिदों बर' रायजो राजाफोरनि गेजेरावबो आलदा बुङो आरो गुबुन हारिफोरनि गेजेरावबो आलदा बुङो बाथ्राया जाबाय राजनिति भट मोननांगौ भट मोननायनि सार्थआव बिथांमोना खोथाखौ उल्टा पाल्टा बुंबाय थादों दाबो बुंबाय थादों सिं बिथांमोना गामियाव हाबदों गामियाव हाबनानै गावसिनि मावथिफोरनि गेजेराव जुदि रायजोफोरनि गेजेराव जुदि बुङो मोजाङै थाल ला बड'लेण्ड दाबिग्रायालाय जोंसो आसोल बुङा होमबा बर' रायजो राजानि गेजेरावबा जोंसो आसोल बिसोर बुंनानै लायो ओमफ्राय गुबुन हारिफोरनि गेजेराव थाङोबा मा बुङो आमी बिल माने जोङो बड'लेण्डखौ होबथागोन बाथ्राया मोननै माने ओरैनिफ्राय भटआ मोननांगौ ओरैनिफ्राय भटआ मोननांगौ ओंखामा मोननैबो मोनजानांगौ बे सार्थनि थाखायसो बिथांमोना दिनै उल्टां फाल्टां खोथा बुंदों बे बाथ्राखौ जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बुजिबानो जाबाय मानो नाव गंनायाव आथिं होदों नङा होमबा सिदा सिदि नोङो खामानि मावबानो जाबाय आरो बर'नि थाखाय खामानि मावोबाथ' बर'फ्रा अनखागोन ना 15 बोसोर बर'फ्रा अनबाय अनाखै होमबा खनथाम गाहाम भटआव देरा होनानै दिनै बिटिसि सालायनो खाबु होआखै होमबा आरो माथो नांबावगौ फालाय बिनिफ्राय अनाखै नामा बर'फ्रा दिनै बर'फ्रा अननानैथ' दिनै सरकार सालायगासिनो दङ आरो बे एफाग्राब अनसेयावबो दिनैलाय मानोथो उल्टां फाल्टां बाथ्राखौ बुजिनो नाजादोंना बे मोननै बाथ्राखौ लानानै बिथांमोना बर'फोरनि गेजेराव आलादा गुबुन हारिफोरनि गेजेराव आलादा टारगेटआ जाबाय इलेक्सन देरहानाय बेल' खारन दिनैनि तारिखआव गावसोरनि सासन खालामनो रोङियाव बिटिसि जाखांनायनि उनावहाय बयबो जाथि जनगोष्ठीखौ समानै नोजोर होनानै अनलायनायनि जि सासन खालामनांगौमोन बेखौ रोङियाव मा जादों अबर सृष्टि जाबाय अबरफ्रा बर'जों थाजाबला जाबाय दाना बेखौथ' फाहामनो हाला दिनै अबरफ्रा बड'लेण्डनि बिरोधि खालामबाय अबरफ्रा बड'लेण्डनि बिरोधि खालामबाय नालाय अबरनि भटखौ मोननो थाखाय बड'लेण्डखौ दाना बादा होबाय बर'फ्रा जाहाथे मोजां अबरफ्रा जाहाथे मोजां मोनो बाथ्राया बेसो नाथाय बे बाथ्राखौबो दिनैनि तारिखआव आं सानो अबरफ्राबो बुजिबाय 15 बोसोराव बिथांमोननि सासनखौ दिनै बुजिदों आरो फैबाय थानाय समावहाय बिटिसि सासननिफ्राय नांगोल हान्जाया गोमोरलांसिगोन बे खोथा बेखौ जों नुहुरखायो दा बाथ्राया जाबाय मा
दादि बे आन्दलनखौ मानो बखिदों फारसेजों बखियो खिन्थु जेब्ला आसाम सरकारजों भारत सरकारजों बिसोर रायलायो बिसोर मा बुंहैयो हे एफसि बिराद आन्दलन करिছে নহয় আমারও অসুবিধা হল গতিকে আমাক অলপ পয়সা দিয়ক ভারত সরকারক পয়সা দিয়ে দিছে বুঝছো না আসাম সরকারক পয়সা দিয়ে আমাক মেডিকেল কলেজ দিয়ক আমাক এই কিবা দিয়ক दानिया मा जाबाय खायदाया ओरैहाय एबसुनि आन्दलनखौ रायो हजों थांनानै आरो एबसुनि आन्दलनखौ दहाय होनानै माबा माबि बिहैयो बाथ्राखौ बुजिदोंना बिसोर बिराद गोरा गोरा खोथा बुङो रायजो राजानि सिगाङाव खिन्थु हजोंहाय बे एबसुनि आन्दलननि थाखायसो माबा माबिया फैगासिनो दङ दाख्लैलायनो आर'नाइ एक्सप्रेस मोनबायनो आर'नाइ एक्सप्रेसआ लायनो गावसोर बिनाय जेला माने जोङो माखासे अफिसारफोरा रायलायो जे बड'लेण्डनि आन्दलनाथ' थांबाय थागोन रायलायनायाबो सोलिबाय थादों बे राजनितिनि जेंनायाव सरकारा खालामलांथोंसै खिन्थु जोङो बर'फोरनि माखासे जेंना दङ नामा जायफ्रा राजखान्थि नङा बिदि होननानै जोंखौबो बुंदों जों बुंदों बेथ' सरकारनि दायित्व दंग' बान्दो होनायाथ' सरकारनि दायित्व जोंथ' बड'लेण्ड बिनाया दंग' बान्दो जों बियाखै बड'लेण्ड मोनोबाथ' दंग' बान्दो ओरै जाखागोन आरो गमामायैनो नोंथांमोना जुदि अनथारोबा मावबानो जाबाय ओरै ओरैखौ होबानो जाबाय होननानै जोंबो बुंदों आर'नाइ एक्सप्रेसआ बे बड'लेण्ड आन्दलनजों जानाय जिनिस बेखौ गावस्रा थल्ल' दा बुंना लाबाय गावसोरसो लायनो लाबोदों माब्लाबा मेम'रेन्डाम होदों नामा सोंलाय आर'नाइ एक्सप्रेसखौ मोननो थाखाय माब्लाबा मेम'रेन्डाम होदों नामा सोंलाय क'क्राझारावहाय टिभि चेनेल जुग जुग जाबाय फिसा थें थें दङ बेखौ फेजेननो थाखाय खुनुदिन बाथ्रा बुङाखै नै दाख्लै होबा बेखौ गावस्रा लाबोदों होननानै बुंना लाबाय बड'लेण्ड आन्दलनखौ फारसेजों ओरैहाय बड'लेण्डखौ नाङाबो बुंबाय बर'फोरनि गेजेरावबा जोंसो बिदों होनबाय बड'लेण्डखौ बखिबाय सरकाराव थांनानै रायलायबा बेखौनो दहाय होनानै फैसा बिबाय थारमाने बिथांमोना बेफारि खालामगासिनो दङ बिजनेस खालामदों मार्केटिं खालामदों मार्केटिं हाथायाव जेरैहाय बुस्थु फानहैयोबा आंनिया बिराद मोजां आंनिखौ बाय आंनिया बिराद मोजां आंनिखौ बाय होननानै सेलायलाया होमबा जाय साबसिन बुंनो हायो बिनिखौ बायो बिथांमोनाबो बोरै मार्केटिं खालामनो हायो बिनिसो धान्दा मारिगासिनो दङ गतिके बिथांमोननि गेजेरावबो माखासे गोबां मोजां मानसि दं साननो हानाय मानसि दङ खमसे खम बड'लेण्डखौ लानानै जोङो जानला मोनला बाथ्रा बुंनो नांलालै होनग्रा मानसि मेला दं बिसिनाव गाज्रिबो मोनजोब्बाय बिसोरनि गेजेराव बड'लेण्डखौ लानानै जानला मोनला बुंनायखौ गाज्रिबो मोनजोब्बाय ओंखायनो दिनै बर' रायजो राजाफ्रा बांसिन 100 जनाव 90 जन मानसिफ्रा बड'लेण्ड दाबियाव दिनै ओंखारबोदों बेखौ लानानै बिथांमोना दिनै गिखांदों बर'फोरनि गेजेरावथ' बिथाया गैखाला भटआ गैखाला नालाय ओंखायनो मा खालामो बिथांमोना बड'लेण्डखौ बादा होनानै माखासे बड'लेण्ड बिरोधी मानसिफोरनिफ्राय भट मोनो नामा बेनिसो धान्दा मारिबाय थादों आरो सैथो बाथ्राया बेनो बे बाथ्राखौ बुजिनानैल' जोंहा रायजो राजाफ्रा थांखि लानांगौ ओंखायनो दहाय जेरै जोंना जयन्त बसुमतारिया जेरैबायदि बुंलांदों फैबाय थानाय समावहाय हारि आरो जोंनि बे हादरखौ मोननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद सोमावसारारि आफादा जि थांखि लागोन खामानि मावगोन बेवहाय जाहाथे ज' फैयो मदद होयो बे बाथ्राखौ दा बुंलांदों जोबनायाव आं मोनसेल' बाथ्रा बुंनो लुबैबाय दानि बे एसटिखौ लानानै गोबां माखासे बेले बेजे सोलिगासिनो दङ दहाय जयन्त बसुमतारिया बिराद मोजाङै बुंलांबाय बिथांमोना दानिया बै माने बे आख्रासुजों दुलाराय बर' फरायसा आफादजों रायलायनानै मोनसे रिजलिउसन लानाय लेखा बे समाव आं आफादगिरिमोन क'क्राझाराव लेंहरनानै आख्रासुनि आफादगिरिया बै समाव बिस्वजित रायमोन बे समावहाय जाथि गथ' मोनसे दाङा हांगामा जाहां सैलायलायै अबस्था जोङो सानबाय मोनसे जाथिजों नांलायनाया थिग जानाय नङा आरो बे राजबंशी जाथियाबो जों बायदि एखेबारे गोरिब गुन्द्रा गोजा डाउन थ्र'नाय गोग्लैसोनाय जाथि जोंबो गोग्लैसोनाय जाथि
आरो जों बादि गोग्लैसोनाय जाथिखौ जों मानो खहा खालामनो जोङो लेंहरनानै रायलायबाय क'क्राझाराव रायलायनानै जोङो एग्रि जाबाय बे मोननैबो जाथिजों जों मानो नांलायनो नोंथांमोनाबो जुदि एससि बिजोंबा भारत सरकाराव बिबाय थादो जोङो बड'लेण्डखौ बिजोंबा जोङो बिबाय थानोसै भारत सरकारा जों रायलायनानै नोंथांमोना मा मोनो नोंथांमोननि खोथा जोंहा मा मोनो जोंनि खोथा खिन्थु जोङो बादा होलायनो नाङा जों बेबादि बाथ्रा बुंदों आरो मोननैबो जोङो मदद होलायलायगोन बे मोनसे रिजोलिउसन नैथि रिजोलिउसना जाबाय दहाय बुंखाबाय जे एसटि बिदों नोंथांमोना जों बुंदों नोंथांमोना एसटि जानायाव जोंहा आरो बहाय बादा होनांगौ जेबो गैया खारन भारत सरकारनावसो नोंथांमोना बिदों जों बुंदों जों बादा होआ नाथाय थाखानाय बे एसटिफोरनि जि सुजुग सुबिदा बे जाहाथे खहा जाया बिनि अनगायै आलादायै भारत सरकारा नोंथांमोना जुदि एसटि होयोब्ला जोंहा बहाय बादा गैया होननानै जों स्पष्ट भाबै रायलायनानै बे बाथ्राखौनो बिथांमोननि बिश्वजित राय बिथाङाबो मानिदों आंबो मानिदों जों सहि होलायलायदों जोंनिया सिन्थाया स्पष्ट जोंनाव जि थोरसिनि ओंखामाव जोंनाव दङ जि ओंखाम दङ जोंनि ओंखामखौ जों रावजोंबो जों शेयार खालामनो लुबैया जों रावजोंबो जों राननो लुबैया जुदि बिथांमोना आलादायै सरकारा जुदि खुरनानै होयोबा बेखौलाय मानो बादा होनो जोंलाय नङा होमबा जों मानो बादा होनो बेखौ नोंथांमोना होयोबा सरकारा हो आलादायै होबानो जाबाय आलादा खुरना होबानो जाबाय खिन्थु जोंनि थोरसिनि ओंखामखौ मानो रानना होनो नागिरदों जोंनि थोरसिनि ओंखामखौ जोङो राननायाव गैया बे बाथ्राखौ जों स्पष्ट होनदों दा फैनानै दाख्लै भारत सरकारा जि बिल पास खालामबाय रायजो सभायाव दा दहाय होनदों बे बिलावहाय बेबादि खुनु कन्डिसन गैया थाखानाय एसटिफोरनिया खहा जानाय नङा होननाय गैया बर'जों थाखानाय एसटिफोरनो जेसेबां थाखा हरो दा भारत सरकारा थाखा होयो बे थाखानि सिङावनो बेखौबो बाहायनांगौ थारमाने नोंनो खुरनानै होखानाय ओंखामखौ बयजोंबो नोंसोर राननानै जानांगौ बेखौ नों मानिनो हागोन ना मानिनो हाया नालाय बेथ' खुला खुलि खोथाखा ओंखायनो दाख्लै दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबाय जों बेखौ मानिनो हाया बेवहाय माथो गोरोन्थि जाखो आच्छा नोंथांमोनाबो जात समाजनि प्रति दायबद्धता दङबा बे बाथ्राखौ मानो बुंनो हाया बेखौ बुङाल'सिनो गावस्रा बिटिसिआव फुरा स्पष्ट मोनसे माबा लानानै थाबाय मा जे एसटिआ जानांगौ जेरैखियाबो जानांगौ माने गावनि थोरसि ओंखामखौ फुरा खुरना होनसै हिसाबा होलायलायाखै होनबा दाना बे बाथ्रायाव गावस्रा जेननानै दाख्लैथ' पासआबो जायाखिसै जेनजोबनानै कमिटि दालायबाय गावसिनि मन्थ्रि जोंनि मन्थ्रियाबो कमिटियाव दङ कनभेनर बे कमिटियालायनो बयजोंबो रायलायगोन रायलायनानै लायनो जोङो रानलायनो खिसिगोन जोंहा खहा जानाय नङा होनबाय जोंना चिरांनि मन्थ्रिया बुङो आसुगुर गासिबो खहा जाया क'क्राझारनि मन्थ्रिया बुङो जों खहा जानायखौ जों लुबैया आरो फारसेथिं बिटिसिनि गोरा गाहाया बुङो जेरैखि जायाबाबो एसटिआ जानांगौ दानिया सोरनिया सैथोखौलाय सोरनिया सैथो आरो दा गामि गामि हाबनानै बुंगासिनो दं जाहैदों होबथानाया लायनो गावसो मन्थ्रिया आंसो होबथानो हाबाय आं नङामोनबा रावबो होबथानो हानाय नङामोन दा बुंगासिनो बुंथिबाय थागोन दा बुजिबायना आरो बेखौ बुङो मा रोंगोरियालायनो एबसुआसो रोंग्राया एबसुआव थानानै सिगां बेनो एसटि होनांगौ होननानै सहि होग्रोदों होननानै फोसावगासिनो दं दा सामोल जाखा रायजोफोर बेहाय इंराजिनिसो लिरदों नालाय इंराजिनि लिरनायाव स्पष्ट भाबै जों बुंदों without affecting the rights and privileges of the present ST थाखानाय एसटिफोरनि सुजुग सुबिदाफोरखौ एफेक्ट खालामालासिनो खहा खालामालासिनो आलादायै बानायना होयोबा जोंहा बेवहाय बादा गैया जों स्पष्ट लिरदों दा बेखौनो बिथांमोना जुदि गमामायैनो रायजोनि गेजेराव जोंखौ दाय होनानै जुदि बांसावदोंबा इंलिसखौ बुजिया बिसोरो आरो आं सानो इंलिसखौ बुजियाबा डिक्सनारिखौ नाय रोङाबाथ' मास्टारफोर दं सोंना नायबानो जाबाय ओंखायनो रायजोफोर साबधान खोथाफ्रा सिङाव उल्टां बाल्टां जोबसिना गासिबो उल्टां बाल्टां खुनु थिग गैला दानिया आं नायदो बड'लेण्डखौ जों मानो बिबाय थादों
2003 समाव बिटिसि एकर्ड जाबाय 2003 निफ्राय दिनै 19 सिम कय बोसोर जाखो 17 बोसोर नङा होमबा 17 बोसोराव 15 बोसोर दिनै बिपिएफ सरकारा दिनै सरकार दाबाय बिपिएफआ 15 बोसोराव मा मावखो खालामदो जोङो दाख्लै एसेम्बलि जाबाय एसेम्बलियाव जोङो सोंबाय दाख्लै बाजेट जाबाय देग्लाय फैदों 671 कौटि 671 कौटि बिनि सिगाङाव 610 कौटि हरदों सेमोन दा बेवहाय गावसोरनो मोनसे हिसाब होखादों 2003 आव एकर्ड जादों बिनिफ्राय दिनैसिमाव 2019 सिमावहाय आसाम सरकारा बे प्लेन बाजेटखौ बेसेबां हरखो हिसाब खालामनानै नुबाय गावसोर होनायानो बे गासै बे 17 बोसोरावहाय गासै बेसेबां हरदों 5200 कौटिल' 5200 कौटिल' मोननांगौआ जोंना बेसेबांमोन आसामाव 3 कौटि जनसाधारण दंबा जोंनाव बिटिसिआव 32 लाख जनसाधारण दं आरो 32 लाख जनसाधारणा माथा गणना हिसाबै रेशियो हिसाबै जोङो जोंनियाव बेसेबां दङ बेवहाय 12.19% हिसाबै जों मोनबोनांगौ मोनोबा जों गासै बे 17 बोसोरावहाय दिनैसिम जोङो 20 कौटिनि जोङो 20,000 कौटिनि बारा जों मोननांगौमोन नोंनो दिनै बेसेबां हरखो 5200 कौटिल' काहा 20,000 काहा हरदों नोङो 5200ल' बे माबा मावनो हानाय जादोंना मावनो हानाय जादों नामा बिटिसिनि थाथायनि सायावबो जों प्रश्न खालामदों दिनै प्रभिन्सियेलाइज स्कुल प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाया बिथांमोननि दायित्वमोन बिटिसिआव पासबो खालामबाय बिल पास खालामबाय 2016 नि गेजेराव जेसेबां स्कुल खुलिनाय दङ कलेज स्ट्रिम लानानै गासिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै बिटिसिआव एसेम्बलियाव पास खालामनानै आसाम गभर्नमेन्ट हरबाय आसाम गभर्नमेन्टआ दिनैसिमबो गनायानो दाख्लै जों सोंबाय बे बिलखौ मा खालामखो बिथांमोना बुंबाय जों साबमिट खालामनायालाय खालामबायमोनलै आसाम गभर्नमेन्टआ मानियाखैबा नोंसोर मा खालामदों जों सोंबाय जोंलाय नारसिनबाय थादों नाथाय जायाखै बिदि होननानै फोजोबो बिसोरो बिदि होननानै फोजोबो फैसायालाय मारैथो बिदि खम जाखो होननानै जों सोङो बिथांमोना बुङो जोंलाय बुंनाया बुंबाय थादोंमोन नाथाय हरथ्राबा जों मा खालामनो थारमाने गासिबो बाथ्राखौ बिथांमोना दिसपरा जि थोनो बेखौसो मावगासिनो दङ गावनि निजा बबेयाखै जेबो मावाखै दिनैसिम 17 बोसोरावहाय 27 टा बिल पास खालामबाय 27 टा बिल पास खालामनायाव मोनसेबो बिलआ गभर्नरनि साइन लानानै बेवहाय एक जायाखै आयेन जायाखै आयेन गैयालासिनो सोलिबाय थादों होननानै